guys ओरै हाजो दं नै बिराद गोबां हाजो दं आरो दैयाबो गोजां गुवार गुबुन हायराला हनै Hey everyone, welcome back to my channel. नोंथांमोनखौ सिगाङावनो आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय। आङो दा आंनि सासे लोगोजों क'क्राझार दिप्लायाव थांनो नागिरदों। गोजानाव थांनानै भिडिअ लाबोनो हायैनि थाखाय खाथिनि जायगायावनो थांनानै नोंसिनि गेजेराव भिडिअ लाबोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो आंखौ सापर्ट खालामलांगोन। बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। भिडिअआव लोगो मोनगोन। Guys, आङो दा लामायाव ओंखारबोबाय। आङो दा थांसै। नोंसोरो नायलांबाय थादो। When I'm not interested, all of a sudden you're interested. You want what you can't have, but I won't fall for that. Cause when I was interested, you started getting all distant. So now I'm not listening, and you tell me you're interested. When I'm not interested, all of a sudden you're interested. You want what you can't have, but I won't fall for that. Cause when I was interested, you started getting all distant. So now I'm not listening, and you tell me you're interested. It's a little too late. Yeah, you're all talk, no action. Never gonna give me satisfaction. Just living for the chase. Swearing that you're in it, wish I could believe it. Too bad I've heard it all before. Yeah, I've heard it all before. Ooh. Guys, जोङो दा दिप्लाय मोनफैबाय। जोङो सिङाव हाबलांसै दा। सिङाव हाबनानै मा नुयो नोंसोरनो देखायनोसै। स' बिदिब्ला नोंसोरो नायलांबाय था। Guys, finally जों दिप्लाय मोनफैबाय। दिप्लाय सिङाव हाबफैबाय जों। दा नोंसोरो नायदो। जोङो दा बै रेस्टुरेन्टाव थांनो नागिरदों। रेस्टुरेन्टाव जाग्रा मोनगोन नामाथाय ना बन्द'सो जायखिया थांनो नागिरदों जों जुदि जों खुलाबा हाबगोन आरोना। गाइस, आं नैबे दालाङाव गाखोनो नागिरदों। खनसेबो गाखोफेराखै आं दिनैसिम। दिनै गाखोनो नागिरदों। Guys, ओरै हाजो दं नै बिराद गोबां हाजो दं आरो दैयाबो गोजां गुवार गुबुन हायराला हनै बिराद गुवार दै दं। ओमफ्रायो ओरैहाय बिफां दं नै दंफां गोजा ओरै बिराद गोबां दंफां। मा दंफांथाय साल दंफां नामाथाय आंबो मिथिला आरोना। जायखिया दंफां गोजा ओरै। दा हरैथ' रेस्टुरेन्ट दं। जों दा रेस्टुरेन्टाव थांनो ओंखारबोगासिनो। Guys, जोङो दा नै रेस्टुरेन्टाव हाबनो होनना फैदोंमोन। बन्द'सो थालायनायनिसो नै सिङाव नाहरबाय सिङाव गाद्रा गुद्रा गोजा फोसाबनाय नङा। मानो बन्द' खालामगोनथाय मिथिला आरोना जोंबो। लकडाउनफोरनि जानो हागौ रिजोना। बे मा बिफांथाय सिगांनिफ्राय नुबाय थाबाय आं बेखौ गिदिर जालायबावबाय नै ओमफ्राय गोजौआव जनायनिसो नै दा बिदिखा बियो दा बिदिखा बिदिखा जाहैदों बियो। थगायबायसो बारा। बाव एसे हैलां मैलां गाखोनोलै नै बेरायनो जगनोसै ना बारा हैलां मैलां। नाय ज'जानो गिलाङोलै हनै दंफां गोजौथार। गिलाङो बेल' बायनांबा जाना
गाइस बिफां लाइफां थायोब्ला गोबां जायगाखौनो बांसिन समायना नुनो मोननाय जायो। बेखायनो जों जेसेबां हायो एसेबां बिफां लाइफांफोरखौ कभार खालामनो नाजानांगौ आरोना। बिफां लाइफांफोरखौथ' जोंनोबो नांखागौना, बिफां लाइफां गैयाबानो जोंबो गैखाया। बेखायनो जों बिफां लाइफांफोरखौ अननांगौ, जेसेबां हायो एसेबां रैखा खालामनो नाजानांगौ। जुदि दाबसे जायगायाव गोबां गिदिर गिदिर न' मोजां थानानैब्लाबो बिफां लाइफां गैदेराब्ला बेखौ नायब्लाबो समायना नुखाया। मानोना बिफां लाइफाङासो नेचारखौ समायना खालामो। सारि सारि सिफुं सुनायनि पुरुरुरु पुरुरुरु दुरुरुरु पुरुरुरु। हाब ओरैबो लामा दं माथो, थाबायलांला बायनोसैलै जों। औवा बारिबो दं नै दिप्लायाव। नै खि बिबार, नै खि बिबार। जों गामियाव मेरला ओंखारोमोन बिदिया, नै खि बायदि नालाय बेखायनो खि बिबार होनो बेखौ। गाइस जोङो जाखिनि बेरायनांगौखौ बेरायजोब्बाय। गासैबोथ' बिफां लाइफां गोजाखायानो, जेबो बेरायनांगौआनो गैखाला। बेखायनो जोङो दा थांफिननो ओंखारबाय। जों दा क'क्राझाराव एसे हाबनानै माबा माबि जानानै जों थांफिनसै। जेब्ला आं लास्ट टाइम फैदोंमोन अब्ला आं उन्दैसोमोन आरोना, लाइक क्लास 4, 3 मेबि। बे समाव आं फैयोबा स्कुल ट्रिपजोंसो फैदोंमोन आरोना। बे समावथ' आं गथ'मोन, लामाफोर मिन्थिया। जायखिया स्कुल ट्रिपजों फैबाय नालाय, स्कुल ट्रिपजोंल' फैफाबाय। बे समाव आं नुफैदोंमोन आरोखि ना सिगां बे दिप्लाया माबायदिमोन। आंनि साननाय मथेब्ला आरोना, सिगां आं फैनाय समाव, आं स्कुल ट्रिपजों फैनाय समाव दानि फैनायनिफ्रायसो सिगां साबसिन नुदोंमोन आरोना। दा एसे मोजां नुसिननाय, दा एसे गाज्रिसिन नुबाय आरोना सिगांनिजों रुजुयोब्ला। नोंसोरसो मा सानो? आं दा फैनानै बिदि नुफैदों आरोना, एसे गाज्रिसिन नुफैदों। ओमफ्रायो दाथ' जानाय लोंनाय जानानै प्लास्टिक इरिफोरखौबो बावनो गारलांलाबायोना, फोसाबनाय गैला, फोसाबनायाबो खम जाबाय। बेखायनो दा एसे गाज्रिसिन नुबाय। सिगांथ' समायनासिन नुदोंमोन आं। गाइस नोंथांमोनाथ' दिप्लायाव फैबायानो जानांगौ, बांसिनाथ' फैबाय खोमा। सोरबाफोर फैयाखैबा फैनो हागोन। एसेबाबो मोजां आरोना, बिफां लाइफां साया सायानो। ओमफ्रायो जानाय लोंनाय आराम मोनजायो आरोना, पिकनिक स्पट बायदि मोनजागोन आरो बावबो। आरामसे फैनो हायो, फैयोबा फैनो हागोन सोरबाफोर फैयाखैबा। स' गाइस आं सानो आरोना, जेन'बा जों बाव फैयोबा जेन'बा जानाय एरि लाबोबायोबा, जों जाफैयोब्ला प्लास्टिकफोरखौ एसे मोनसे जायगाफ्रावनो गारनांगौ आरोना ज'नो। गाइस आं दिनैनि भिडिअखौ बावनो दोनथ'नाय जाबाय, आरो नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन।